खुलुमबाय नोंथांमोननि सेराव दिनै फिन गोदानै मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ मोसाया अरनानै बुथारदों, पठान सावथुना बयकट जानो हागौ, 19 डिसेम्बराव लागै आसामाव दावराव जानो हागौ, जम्मु एन्ड काश्मीराव दावराव जादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। महाराष्ट्रनि चन्द्रापुर जिल्लानि गुबुन गुबुन जायगायाव थांनाय सानथामाव मोसाया 3 मानसिफोरखौ गाज्रियै अरग्लिनानै बुथारबाय। बुथारजानाय सुबुंफोरनि मुं फारियै बाबुराव कामुली 49 बोसोर बैसोनि, स्वरूपा प्रसाद 58 बोसोर बैसोनि आरो कैलाश गिदिकार 46 बोसोर बैसोनि। बैसोर साथामखौबो फोथारनि आबाद थिलियाव मोसाया हरखाबै फैना अरग्लिना बुथारदों होनना खौराङाव मोननाय जादों। फिन सावरायजादों किं खान शाहरुख खाननि गोदान सावथुना। हादरनि गुबुन गुबुन जायगाफोराव बन्द खालामनो दाबि दैखांदों शाहरुख खाननि पठान मुंनि सावथुनखौ। नंगौ, शाहरुख खान आरो दीपिका पादुकणनि पठान सावथुनाव मोनसे देंखोआव गुसुं जि गाननानै फाव दिन्थिनायखौ लानानै गोख्रों हेंथा होदों वीर शिवाजी ग्रुपआ। लोगोसेयैनो इन्दर सहरावबो शाहरुख खान आरो दीपिका पादुकणनि सावगारिखौ फुथुला बानायनानै अर सावदों। बिथांमोना बे सावथुनखौ हेंथा होनानै बुंदों, शाहरुख खान आरो दीपिका पादुकणनि गुसुं जिख्लाबसे ड्रेसआ जोंनि हिन्दु समाजखौ मान गैयै खालामदों। सुलुंनि बादिब्ला बे पठान सावथुनखौ 2023 मायथाइनि जानुवारि दानाव रिलिज होनायनि थांखि लादों। दायो इयुनाव मा जायो बेखौ खौरांनि गेजेरजों मोनथिफिनसिगोन। आसाम सोरखारा नगाव जिल्लायाव थानाय बाटाद्रबा ओनसोलनि मानसिफोरखौ 19 डिसेम्बराव लागै 1200 बिगा हानि मानसिफोरखौ बे जायगानिफ्राय होखारनाय जासिगोन। बे खामानिखौ मावनो थाखाय 700 पुलिस आरो पेरामिलिटारि आर्मिफोरखौ रेडि खालामना दोनखाबाय होनना खौराङाव मोननाय जादों। दा फैगौ 19 डिसेम्बराव लागै आसामाव गोबां दावराव जानो हागौ। थांनाय मैया फुंनि 6 रिंगासो बाजियाव जम्मु एन्ड काश्मीरनि पन्च राजौरी हाइवेआव 2 लकेल मानसिखौ गावथारबाय, 1 जखम जादों। 2 जिउ गोमानाय सुबुंफोरनि मुङा फारियै कमल किशोर आरो शैलेन्दर कुमार। 2बो आर्मि केम्पआवनो सिभिलाव खामानि मावोमोन। आर्मिफोरनि बुंनाय बादिब्ला केम्पनि सेरजों उदखारि हानजा फैदोंमोन। बिसोरखौ फायारिं खालामनायावनो 2 सुबुङा थैबाय। दा बिसोर 2नि देहायाव आर्मिफोरनि गुलिया नांदों ना उदखारिफोरनि गुलिया नांदों मोनथिनो हायाखै, नाथाय जायगानि मानसिफोरा आर्मिफोरखौ गावदों होननानै आन्दलन खालामदों होनना खौराङाव मोन्दों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो लोगोसे नोंथांमोना दा बड' निउस इउटुब चेनेलनि गेजेरजों गोदान आपडेट निउस मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। गोजोन्थों।